खुलुमबाय बे समाव मोनसे जर'खा खौरां सेभेनसाफरियाव थानाय माल्टिपारपस हलाव दिनै बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना बड'लेण्ड ओशियान कालचारेल डेभेलपमेन्ट सीएस एलटीडी दिनै मोजाङै खुंफुं जायो। हाबाफारियाव बिजिरगिरि महरै नुजाथिदोंमोन रिपन भुयान, मिउजिक फोरोंगिरि लक्ष्मण पंकज सेत्री, हादोरारि थाखोनि करियोग्राफार आरो नरजित नार्जारी साबसिन लोगो फावखुंगुर बान्था देरहागिरि। पर्सन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेनो दिनैनि बे जोंनि धेमाजि जिल्ला सानजारि नोगोराव फैनानै बड'लेण्ड गट टेलेन्ट जा अडिशन बेयो मोजाङै मोजां जाफुंबाय। बिनि थाखाय आं गिबियावनो बड'लेण्ड ओशियान कालचारेल डेभेलपमेन्ट बे टिमनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसेनो मानगोनां आलासि जाजेस बिथांमोन, जायफोर जाजेस बिथांमोना दिनै फैनानै बेवहाय बे अडिशनखौ साक्सेस जाहोबाय। बिथांमोना खोब गोजोनदों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव गोबां टेलेन्टेड गथ'फोरखौ नुनानै आरो लोगो मोननानै। লগতে মই সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছোঁ আজি আমাৰ এই যেনেকৈ সেকেন্ড গট টেলেণ্ট অডিশ্যন তাত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ প্ৰতিযোগীসকলে ভাগ লৈছে। তাৰ বাবে মই সকলো জাতি জনগোষ্ঠীলৈ মোৰ অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে অকল সেয়ে নহয়, তাৰ পাছতে আৰু বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টত এই প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হ'ব। তাতো বিভিন্ন ডিষ্ট্ৰিক্টৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীক নিশ্চয় ভাগ ল'ব, মই তাক আশা কৰিছোঁ। गासैबो गुबुन समाजनि मानसिफ्राबो बे बादायलायनायाव बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिदों, आसा फारिदों। जोंनि ओनसोलनिफ्राय सानजारि नोगोरनिफ्राय माखासे गोबां सुबुंफोरा बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो जोंनि रोंगौथिखौ दिन्थिनो हादों। आरो बेल' नङा, गुबुन ओनसोलफ्रावबो जाहाथे गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बे मोनसे मोजां प्लेटफर्म, जाहाथे बेवहाय बयबो बाहागो लायो, बेखौ आं नोंथांमोन बयखौबो खावलायनायजों लोगोसे आरोबाव बड'लेण्ड ओशियान कालचारेल डेभेलपमेन्ट लोगोसे जाजेस सारमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ सानजारि नोगोरनि जानानै बावहरनाय जाबाय। गिबियावनो मिडिया पार्सननिसिम बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आरो नैबे जोंहा धेमाजि जिल्लानि जेसेबांखि जोंखौ मदद होफादों, जेरै जिल्ला आबसु आरो जिल्ला हारिमु आफाद, बिथांमोनखौबो आं बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो। आरो बेवहाय जोंहा धेमाजि जिथु माल्टिपार्पस हलावहाय जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2 नि अडिशना जोबनानै थांबाय, बेयाव खोब मोजां जादों। दा बे सेमोनसाफरियाव जों बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2 जिथु अडिशन लाफैदोंमोन, दा बेवहाय जों जिबायदि सानदोंमोन बिनि बहुद बाराखौ जों नुफैबाय। जेराव जोङो माने इसेबां गोरों टेलेन्ट बेवहाय जों मोनगोनखौ सानाखैमोन। दा बेवहाय 6 बोसोर गोरलै गथ' सासे, माने गावखौनो सानस'नो हायै बिसोरबायदि गथ'फ्रानो ओरैबायदि मोसानानै श' खालामबाय बिसोर, जों आसरित मोनदों। दा बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होलाङैनो मोनसे समावहाय बिसोरखौ मोजां जुदि प्लेटफर्म होनो हायोबा बिथांमोना खोब मोनसे जायगासिम मोनहैगोन। दा जियानो हक, जेरै दा सेमोनसाफुरि एरियानि जोंहा बिथां मैथामोन दं आरो जोंहा अजित बसुमतारी, बिथांमोना जाबायदि खस्थ' खालामनानै बेखिनि हाबाफारिखौ जाफुंसार होबाय, आं गिबियावनो बिथांमोनखौ थेंक्स जासिगोन। आरो बेवहाय बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों बेवहाय बे खामानि हाबाफारिया जाफुंसारबाय। दा जोंबो गोबां खस्थ' खालामनानै दिनै हरजों हर मोनफैदों आरो जोङो बिनि उनावहाय गाबोन कार्बि आंलंआव दङ 1 तारिख सेप्तेम्बर, बे 1 तारिख सेप्तेम्बरानो जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव जाहैगोन। बिनि उनावहाय कामरुप डिस्ट्रिक्टआवहाय 7 तारिखआव जाहैगोन। दा बेवहाय सोरबाफोर डिस्ट्रिक्टआव बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव होनो हास'वाखैबा बैबायदि अडिशन जागोन जायगायाव थांनानै बिथांमोनाबो अडिशनखौ हैनो हागोन। दा जों बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइसआव अडिशन लानाय जाहैबाय। बिथांमोन दा उन्दै जेनेरेसन, बिथांमोना बै गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनानै बिथांमोना अडिशनखौ हैनो हाया। जों दिनै बिथांमोनखौ नुबाय, बिथांमोनाबो अडिशनखौ होनो हादों। बेनि थाखाय जोंबो खोब गोजोनदों बिथांमोनखौ लोगो मोननानै। दा बेखिनियावनो साफ्रोमबो रायजो राजाखौ आं मिजिंथिदों बा खावलायबावगोन, गावनि फिसालायानो होन फिसाजोआनो होन, बिथांमोननि जोनोमजों फैफानाय माखासे टेलेन्ट थायो, बे टेलेन्टखौ बोरैहाय दिरुननो हागोन बा बोरैहाय माने प्रसार खालामनो हागोन, बेखौ नैबे जोङो बेबायदि प्लेटफर्माव जों लाबोनो सानदों। ओंखायनो गासैबो गार्जेनफोरखौ जों खावलायदों जे बेबायदि प्लेटफर्मखौ लानो सेस्था खालामनांगौ। जों बिनि थाखायनो बेखौ जों खस्थ' खालामदों आरो। दा जों बड'लेण्ड गट टेलेन्ट होननायखौ जोंहा बेवहाय आसामाव बा जोंनि बड'लेण्डआव जायाखैमोन। दा बिनि थाखाय गोबां मानसिफ्रानो, गोबां रायजोफ्रानो बांद्राय बुजियाखैमोन।
दा लासै लासै बुजिबोबाय जा जोङो बड'लेण्ड गट टेलेन्ट होननाय माने जोंहा बेनो जोङो जिखुनु टेलेन्ट मोसानाय मुसुरनाय जों बेखौ बारे बारे बुंबाय थादों मिडियानि गेजेरजों मोसानायानो होन खन्नायानो होन मिउजिकआनो होन पार्सनेल टेलेन्ट जों फैफानाय किसुमान टेलेन्ट थायो बिथांमोना जाय टेलेन्टआ प्लेटफर्म मोनाखै दिनै बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआव प्लेटफर्म मोनदों जेरै जोंहा मोसानो थाखाय गोबां प्लेटफर्म मोनोमोन खन्नायनि थाखाय गोबां प्लेटफर्म मोनोमोन खिन्थु किसुमान प्लेटफर्मखौ जों मोननो थाङाखै बा बिथांमोननो जों प्लेटफर्म होनो हायाखैमोन दिनै जों बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि प्लेटफर्मा बिथांमोनखौ जों बुथुमना लाबोनो नागिरदों पार्सनेल टेलेन्टफोरखौ जों माबायदि मोनगोन जों बेखौ बुथुमगासिनो दं आरो